खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 19 नभेम्बर रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं कमलि ब्रह्मआ। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। सोरजोंबा थगायजानो गोनां जानो हागौ, थांखिसिम सहैनाय नङा, गाज्रि सान जागोन। वृष राशि। जेंनायाव गोग्लैनो हागौ, साननायफोरा फैमाल जागोन, जेखि हाबा मावा सुख गैयै जागोन। मिथुन राशि। नखराव जोबोरैनो दुखु फैनो हागौ, गोसोखौ सुखु मोननाय नङा, गाज्रि सान जागोन। कर्कट राशि। लोगोफोरजों रंजा खुसि गोरोबलायना थानो हागोन, गुबुनखौ हेफाजाब होनो हागोन। सिंह राशि। मोजां हाबा मावना जेरावबो मुं गोसारहोनो हागोन, बयजोंबो बाख्नायजानो हागोन। कन्या राशि। रावनिबो मदद मोननाय नङा, सुथुरा बांगोन, खैफोदाव गोग्लैनो हागौ। तुला राशि। खामानि दामानिफोरा माब्लाबाबो जोबनाय नङा, देहाखौ जोबोरैनो खस्थ' मोननो हागौ। वृश्चिक राशि। बाख्नायजाथाव हाबा मावनो हागोन, बयनिबो मोजां थुलुंगानाय मोनगोन, मोजां सान। धनु राशि। जेखि हाबा मावा मानो सोरबा हेंथा होनो हागौ, गोसोआव साननाय बायदि जाफुंनाय नङा। मकर राशि। जोबोरैनो सुखुनि सान जागोन, नखराव रंजा बाजा थानो हागोन, मोजां रादाब मोननो हागौ। कुम्भ राशि। जोबोरैनो दुखु दाहा सहायनांनो हागौ, बिसि फिसायनि गेजेराव गोरोबलायै जानो हागौ, दुखुजोंनो समखौ हगारहरनो हागौ। मीन राशि। जायखिजाया खामानिखौनो थाबैनो मावफुंनो हागोन, गोसोआव हास्थायनायखौ मोनफुंनो हागोन, मोजां सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। दानिया फैदो नोंथांनि फानजामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि। गोजोन्थों। बाजाज बाइक लाग्राफोरनिसिम मोनसे गोनांथार फोसावथाय। क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिया दासान्दि फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफार होगासिनो दं। एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गाव गावनि लुबैनाय बाजाज बाइकखौ बायनो हागोन। बे सोलिफु फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव बाजाज कम्पानिनि गासैबो मडेलनि बाइक जेरै पालसार, सिटि, प्लेटिना, एवेन्जार, डमिनार आरो गोदानै लन्च जानाय बाजाज मडेलनि पालसार N150खौबो मोननो हागोन। बे सोलिफु फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव गोबांद्राय नङा, आरसि इन्सुरेन्स लाफानानै 9,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइकखौ लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिजों लोगोसेनो कारिगाव फेस्टिभ आउटलेट, दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव फैनानैबो लानो हागोन। मोजांसिन बाथ्राया बेसोबावदि दावहारु अट' एजेन्सि श'रुमनिफ्राय बाइक बायग्राफोरनो 5 लिटार पेट्रल आरो गंनै हेलमेटबो फ्रि एसुवेर्ड गिफ्ट महरै हरनाय जागोन। अब्ला दानो बुकिं खालाम 6003991187 नङाब्ला 8822018193 जानबुं अनजिमायाव।